Oi, goligin-le. नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल ससे भिडिअ क्लिप्स नायनानै मिथिखाबायानो जों दा दसे अरुणाचलाव दंफैयो आरोना बेनिफ्राय दा जोङो सेला टार्नेलाव दङ एसे मोजां भिउ पइन्ट मोननायखाय सेलफि फट' बेनिफ्राय रिल्सफोर बानायनो होननानै नेथ'दों आरो दा अखाबो फिसा फिसा थाइफ्रिगासिनो दङ जोबोद गुसु नै बिथिंथ' दिस्कायाबो सेला पास मोनफैबाय मा नुदों इयागाव गाखोनो थां थांद' इयागाव भिउखौथ' मा नायनो वाव I love Tawang ओरैबायदि मजाखा हाजोफोरा बोथोराथ' ओरैबायदि गुसु आरोना जोंनियाव दा गेन्जि गानाबानो थानो हाया ओरैबायदि गरम ओमफ्राय दा आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आरोना बुद्धिस्टनि स्टेचु सनानि आरो बियो सनानि दा माने नुफेराखैमोन आंबो सनानि स्टेचुखौ दा नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो गाखोग्राया बबेजों गाखोयोथाय देखायनो आं नोंथांमोननो सनानि नै स्टेचुआ बरिया सेला टानेल होननाय जायगायाव दं आरोना बियो सेलानि नै लोगोफोर फाइनालि जों दा बिबार बागानाव मोनफैबाय आरोना सेला पासनि टानेलखौ बारबोबाय नायनो हागोन नोंथांमोना नै बिबारा बेबायदि आरोना बरियानो ओमफ्राय जों दा बेहायनो रिल्स लानो नागिरदों भिउखौथ' नोंथांमोना नुखाबायानो ओरैबायदि समायना तनिष्काया नै गस्ला सुटार गानलायबाय जोंना रिल्स बानायनो थाखाय दे गानदो जल्दि जोबोद गुसु दिनै अखाबो हायाखै आरोना बोथोरा बिराद मोजां जानानै होदों नायनो हागोन नै सान्दुं एसे दुंदो आरोना जों दा सुइजारलेण्डआव दंफैयो लोगोफोर सुइजारलेण्डआवसो जोबोद गुसुखा दै दं दै बादिसो बरियानो जायगाया बिबार 65 बानबायलायनांगौ खनलाय दालाय नै थाबायनोनो हाला नै माखौ लानांगौ आंबो बिराद गिदों माबा मा होनो जि अजन मोनखादों नै जायगायानो नै हाफ्राफोर गोजा ओइ गोलैगोनलै जों दा जं मोनफैबाय बेनिफ्राय ओंखाम खनसे जानानै लाबावनोसै बारा गोजान गैला बेनिफ्राय 43-44 किल'मिटार दंबावो टावाङा ओमफ्राय जों दा नै नर्थ इस्ट धाबायाव हाबबाय बेनिफ्राय बिसोरो जिरायहैनानै दंखायो नै मा ओंख्रि जागोन नोंसोरलाय ओंखाम उखैबाय नोंसोरो ओंखाम जाला नोंसोरो ओंखाम जाला मोनानि ओंखाम जानोसै नै जोंहा दिनै मिरामिससो नालाय बिराद बुरजा मा ओंख्रि ओमफ्राय ओंखाम जानायनि सिगां गोदबायसो आं नारेंखौ मोनसे जाखांबाय आङो ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय नैयाव मा लगायनाय थायो गुर आलु बायदिसिना लगायनाय ओमफ्राय नैबे कबि दां कबि सालाद आलु बाथोन बानलु बाथोन नै गुन्द्रु भाजा आलु भाजा आइटेमानो पापर भाजा ओमफ्राय आरो नै रुटि गांसे जादो ओमफ्राय दै जानोसै आरोना
जानायफोरखौ बारा लाजाबाय थाया नोंसिनि बानलु बिराद मोजां मोजां जादोंबो हैद मा गोलाव गोलाव जादों होनलाय खानस्रि माथां अयनाय जादों खानस्रि नङाब्रा मेगिसो रेस्टुरेन्टनि खानस्रि जादों ओंखाम जादों नै गन्थंथिं ओंखारनांगौ गन्थंथिं ओंखारनांगौ ओंखारोलाय दे ओरैबायदि गोथाव जादों नारें सेबनांगौ संख्रि बारा नाङाखै दालिया निरामिसबाबो बिराद खहाबखादों बानलु र' बुदजों आलु मुला होलायबावदोंसो ना नै मुला ना मुदुमफुल हाब्लिसो बिराद गोथाव ना बहुत गोथाव बाब टेस्टि मेगि बानायहोदो ओंखानो मेगि बानायहोदो मेगि जागोनसो ओंखाम जागोनदां जौहरलायसो मामा ओंखाम जादो र' हानदो टेस्टि ओंखामखौनो दौदो ओंखामानो मोजांसो र'दा ओंखामा जादो दे आं जाबायथ' ओंखाम सोंखाम जाखांबाय दा खेबब्रेनो जिहेथु जायासै हैद मा खिलाबायदोब्रा फुरा माने दहायथ' बारा जानो हायाखैमोन ओमफ्राय दा निरामिसबाबो ओरैबायदि माने मोजां जाबाय आरोना ओरैबायदि गोथाव जादों हा नारें जों वाटारफलाव हाबलांनांगौमोन एसे टाइमाबो मोनाद्रायबाय दायो 5टायानो जासिगोन नै थांगौ मोनाहैसिगोनलाय बेयावबो टावाङावबो 7टासो जाहैसिगोन दा टावां थांनानै ओमफ्राय गाबोन समनिहालागै माबानोसै ज'आव फैनोसै जाखांबाय नै सिख्लाफ्रा साफाथार लोगोफोर सोरनोबा नांगौबा फाइनालि जों दा नै टावां मोनफैबाय आरोना फाइनालि जों दा टावां मोनफैबाय नेहरू मार्केटआव नै जों दा रुम लाबाय बेनिफ्राय जोंना रुमा नै सोर दङ जोंनि रुमाव नायदो नोंथांमोना जमा थानोसै जों बेहाय थ' लोगोफोर दायो जोङो फाइनालि टावां मोनफैबाय बेनिफ्राय नेहरू मार्केटआव जोङो हटेलबो बुक खालामबाय आरोना हटेल लाबाय जोङो रुम भारा लाबाय ओमफ्राय दा बेडिंबो खालायगासिनो दङ बेडिंखौ लानानै थांगोनसै गोजौआव नायनो हागोन नोंथांमोना नै टावाङा दायो माने नेहरू मार्केटआ बन्द' जाजोब्बायानो फ्राय 7टासोबानो बन्द' जायो ओमफ्राय जोङो दा माबा दोनहैनानै ओंखामफोर जानानै लानोसै दहाय जाबोखांखाबाय जाबोनायालाय ओमफ्राय जाबावगोनो आंथ' जाला ओमफ्राय उन्दुनोसै आरोना गाबोन सानाव जोङो माखासे टावांनि भिउफोरखौ एक्सप्लर खालामबावनोसै दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बोरै मोन्दों कमेन्टआव खिन्थाहरदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना दिनैनि थाखाय एसेनोसै गुड नाइट